Baron di banyak po. Baru rupanya. Ini kok sungguh dong hasek kacung. যত জায়গা তো নাই যে ইম্পর্টেন্ট প্লেস না নাই মানে কিন্তু বাক্সা বাক্সা জায়গা বড় রগ রিংনা বাই হামজাংনা বাই যত জায়গাকে সব সিমাयखौ রিংনা বাগै गोबां জায়গা मा थांखा एक्सट्रा जेमन सिनि ब्रिगुदास गामिनि ताबो कैथलिक चार्च आरो जायगाबो गासिबो थांना फैगा ओमफ्राय कायसा आश्रम सिनि तागारजों आरो थांमानिया टाइम काभारिंया गथ थांनाय काखलानो हायकाव मा थांजानाय दं हायपानो मेनलि आं जेहेतु सिनि गुरु मुरासिंनि गुरु तो सिनि हरिचांद बुसाई बे बिनि बुसाईनि आशीर्वाद बे ब्लेसिंग नामानि बिसिंतिनि आं चेंखा अजे जबानो बे अजे गोथार जबानो याबनि परे पिलाको थांखा हिस्ट्रिकल मनुमेन्ट्स आरो निखाना हाकथार मनि परे आमा हाकसार मीन्स माता त्रिपुरा सुंदरी मंदिर आमा हाकसार इन साइमानो आबनि परे आबनि या हलो चाक्राकमा ताबुक सबै मुराहिनि सिङाव आरनि ब्लेसिं मोननो हारखा गोबां आरनि अमरपुरनि बर'नि लुपुरनि आमारि ब्लेसिं मानखा मनि परे तीर्थमुख जेसिनि गुमति जे दैसा फैला गुमति बा दै करमति जे चेंसामानि आजागानि आरनि ब्लेसिं दाङाय मा दाङाय फानि बिनि या टेकनि ब्लेसिं बिनि या गलो दंगयफा जे इनिव आरो थांमानि बेलाय चालखा आबा एकदम घन्टा दैसा बाय अलमोस्ट 30 किलोमीटर हाय चालना इनके फुं 6टा बासाय थांनो जों 10 सबै मानि इनके आरो निवा थांगैनाय आरो निवबो दंगयफा दै रायमा सायमानि बलनि ब्लेसिं ना हरखा गाबोन या गलो ब्रिगुदास गामिनि आरो नि चार्चनि दैबो 14 देवता मंदिर आरो निवो गुरुजी ते 14 देवता बरनि आशीर्वाद ना हरखा दैताबो गरनो फाइसो फाइजा सिनि जे बेनुबन बुद्ध विहार मोस्ट इम्पोर्टेन्ट प्लेस दै बनिया गलो गेदोमिया मस्जिद ते पाइथाको आं दिल्ली हिम थाना सिगां तिनि याबो दिल्ली हिम थाना सिगां के सिनि राजबारिनि हाबो आं प्लाङै थानायनि आं वान शप जा ओमफ्राय तिनि जराते आं खाखायो आंनि जे ब्लेसिं ना हरमानि अब तिनि बिसिङाव मटामटि कमप्लिटिं सिगां के बाद बाकी के उनकुटि जे सिनि लंत्राय बरमुरा आबनि ब्लेसिं के आयं तिखिमि थांखुर नाबो तो लामाव कलाय बाप प्लां थांसिनि वान शप Total besok rok talangan hinu one shop dong. तामनो Ha talang dawani. ना हा तो अब किसे किसे ब्लेसिंग से के मेन को खुंके को हा एक्चुअली गोबां मा बरक बाक्सा पदर परवान सब अंधविश्वास बा अम डेमोक्रेटिक अमतिरक तानि खेने ना हम हेर को साइमान किन्तु एकटा जिनिस एकटा माने मइतनार ना नांगो जे कुनो चबा कप्लाइं ना थांगा के जे कुनो हा दफा योग ना थांगा के ब्लेसिंग्स ते चिनि जे लाइबुमा ते चिनि जे लाइबुमा न तैथारि फैने जे देव देवी बर'नि ब्लेसिं बो नांगौ है सिसिन लगे इनके ओ जे गलाव तंगमानि जे हा अब खूब इम्पोर्टेन्ट हा ओ जागावो रायमा साइमा हुक खाइमानि जागानि हा बो तंगो सिनि दंगय फाबा दंगय राजा बनि तत्रा समनि बिनि जागानि हा बो तंगो इनके ओ जागावो बिलाकनि हा बो तंगो जत जागानि सिनि जे लाइबुमा जे नामजा सैकलांजा गोथां जे तंगनि आरो जतनि हा तंग माने अम पुरा त्रिपुरा न ओ जे गला ते ओ हा मो पुरा त्रिपुरा प्रेजेंटेशन खाइसै नेका आं ताबो गोबां सानाय मेमोरेन्डाम तंगानि यागो मेमोरेन्डाम आं रिवील खाइनाय अलरेडी मेमोरेन्डाम मंजा तो ओ मेमोरेन्डाम डाइरेक्ट रेखा नंग लामा तामनि दरकार हिनि मानो याबा मेमोरेन्डाम जों त्रिपुरानि तिप्रासारनि बसकांनि जे फ्यूचर सिनि मुसुंमानि इंटेंशन आरो नो जों सि खुनु भाइसै याबा इमोशंस ते अरनि लाइफ बुमा ते ब्लेसिंग के गाव जागा वाबनो तो जों सैबलायो तो जों सै तिसाइमि आइसै नेके गोबां मा बरकते कैसा कक साव तांगि हिमि थाना ना अरनो मुभमेन्ट खेगा के नंगो आखुकते बुखुग्रक हिमि थांगोन कैसा मुभमेन्ट न महात्मा गांधी 240 माइल्स दान्डी अभियान फैनाय नमक आइन सबायफोराव आमो तांगि खरकसा बेरिस्टार वन ऑफ द टॉप मोस्ट बेरिस्टार ते खरकसा सिनाय नुगनाय इंडिया सबसे सिनाय नुगनाय महात्मा गांधी तांगि नमक आइन खेने बागै बो हिमिमा थांबा 240 माइल्स निश्चय आरो वान शप दं आबन बिसिंति कैसे मेसेज दं सरकारनो प्रेसार माने दं के जों ओ मुहूर्ते जेहेतु 6 मान्थनि बिसिंग रनाय हिमानि
টিপ্রাসা একর্ড চিনি নাইমুং গ্রেটার ত্রিপুরালেন কিয়াবা টিপ্রাসা একর্ড ন পর্যন্ত তাক পর্যন্ত ইমপ্লিমেন্ট খাইয়া 6 মান্থ 12 মান্থ লাই থাকাইছি ঠিক ও যে টিপ্রাসা নে পুইত ইমোশনস আবনো বাইমা হাই নুগি দङ বা সবাইना नायमा हाय नुगि दङ ए थानसा न सबाइना बागै चाइति दङ ए थानसा न क्राक नारगनानै ते चिनि पुइतानो ते क्राक नारगनानै थाङाके ओ जे लाइबुमा ते ओ जे मताइ रंनि देव देवी रंनि बनि आशीर्वाद ते ब्लेसिंग मोनां हायसि ब्लेसिंग सारा कोनो दिन सबा कप्लाइं नि हायसि बाइबेल फन थाङि नायदि महाभारत गीता फन थाङि नायदि बुद्धनि ग्रन्थ फन थाङि नायदि जे कोनो धर्म ग्रन्थ नर नायदि हायसि ब्लेसिंग सारा हायनो आं फारविन पनो जेसे टैलेंट फन तंथम जेसे सिनाय नुंनाय फन तंथम किन्तु ब्लेसिंग सारा हंका किचन निफां फन देरावै थाङायसि अच्छा नों बरन सिमी हिमै थाना बदिन सिमी हिमै दिनि सिमी हंके ताबक आं साइबेल खाया आं सुन साइमनो फर्स्ट वीक जुलाई नि फर्स्ट वीक आं हिमै थांनाय फर्स्ट जुन फन मानो सेकेंड जुन फन मानो बोबाग्रानि बर्थडे नि सालो फन हिमै मानो केबा बोबाग्रानि बर्थडे नि सालो बता थांदि नि आनो सामा बागै बोबाग्रानि बर्थडे नि सालो तो हांला खायमा दङ बबो आदिनो ता खैदि नि सामा बर्थडे आम खैदि गामनो फाय होय बर्थडे पाइफोनो थाङै मान होयसि अच्छा नों राजबार सिमी देखै थाना ना के नानि नि नक नि सिमी हिमै थाना दा नक नि सिमी आगुले नि सिमिनो हिमै थांनाय और उत्तर गेट नि सिमी हिमै थांनाय होयसि नि लगे खेते बरक तंगाय जा आनि लगे बरक साबा तंगाय तंगिया आबो आलादा मेटार तांगै हिमालय तिनियो गोबां मा बरक लगे रेखा आं जत बरनो फायदि नि खर खबकबा किन्तु हायफाना गोबां बरक 40-50 जन बाक्सा थाइसुग्र पन्दानो रहरका रां रं नाय माने रां रं रहर लायका सुबालाय रहर लाय कमत पनि बुरि रक काबैया कुनि ब्लेसिंग खायने बे बाक्सा फाइलायका साक्राम मथाय थंलायफ्राव यां थांलायफ्राव गोबां मा बरक फायगोन गाके आबनो तो बै कायसा फायमानो तो ता फायदि तो आं हिनै मेयसि फियाबा अमो टोटली आं ओ जागाव आं निजेनि उन बिलिफ उन पुइतो ते आनि जे फारेमान हमसुक जरातै जानि सुवारनि आनि सुवार ताबो बसुक जरातै दं आबनो तां साइमिया ताम गानि सुवारते आनि जे आं खाखलायो आनि जे बखा कक्साव जे आं मुसुक जरातैले आं दफनि बागै खाइमोन होयसि तेलेंगाना मानना बागै बसागो केरोसिन लुबै बसागो पेट्रोल लुबैबो थैनाय दं होयसि 100 जननि हाय रोंयासिया बरगे उस्मानिया इउनिभार्सिटी स्टूडेंट्स रो 100 জন हाय थैका तारपरे से तेलेंगाना 50-60 বছর পরে সাকসেস হই भारत स्वाधीनता बाहायके साक्सेस जों आबो बुनरक साइमानो गोबां बरकनि बलिदान दङ जत मु बेनो गोबां बरकनि बलिदान दङ याबा ओ जागाव ताबो दिनिनि डेट आम हायके बलिदान खाइमानाय दे खाइमिया भबिष्यत ताबो कग्रैनि आं साइबो माया याबा आं खाखलायो महात्मा गांधी जेहेतु 240 माइल्स हिमै मानो गाके चिनि ओ हाद फन फियगना बागै 2400 किलोमीटर निसिमि हिमै थानानै आं आसो ककतर हायमा दंजा गैया आंगै हिमालय 75 बছर जों जेसे थंजाखा जेसे ग्राम फ्रेक जाखा 75 बছर आमसे के पॉलिटिक्स खालिनि जों एमएलए एमडीसी मंत्री मिनिस्टर खायका दिनै एमडीसी एमएलए मंत्री सानो तो एत बड़ व्यापारी अब तो पारा प्रचार खायका के मीटिंग मिছিল खायका नङै थांनायसि आमो आसो कतर मानैसि आप आं बुङै मानैसि खोनासनि नायसि